फैयो मोनाखैनो ओं मोनबाय आरो नांबावगौ नो बुरजा जाखादो थाब देर बरायलायबाय नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे गोदान भिडिअ'आव नै गिबियावनो आं अमानि थाखाय थास' हादों माने आदार रुगोन नालाय दा आंना हिन्जावा रुना दोनसिगोन आं हानानै गालांनि आरो दानिया लानानै फैलायबाय मा होनो हांसोनि राखद आरो हांसोनि खायद' बापावै बिनायफोरा बोरै बोरै होस्लाबनो हाया नैयाव होनो हो नैयाव इयावलै गिलिरबो जाहैबाय जगखौ लांबावदो नो जा फाथो उखैयोना हांसोनि जात अखायाबो मा हाखो जाजुब आरो मासे दंबावो अमानोबो हैबावनांगौ हाब हांसोनो आदार होफैबाय नै अखासो हालायबाय फ्रि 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 जाथोंसै जा जा हाब्रु जाजोब्बायलै नै गेले गेलेनो बेयाव हा खोनो मोननांसिगौमोन हा खोनानै ओरै लाबोनानै हाजिरा सानै लानानै ओरै हा एसे खोस्रोनांसिगोन ओमफ्राय नै बिसोरनि थाग्राखौबो एसे फाहामनांसिगौ आरो बायला जिला जाजोब्बाय नालाय हाग्रा बंग्रा दा बोथोरावथ' हाग्रा बिराद माबा जालाबायोना एसे माबानांसिगोन थालिरा नै माथो थायना दंलायो गोदान बिनि मैखुनखौबो जानांसिगोन साननैसो उनाव अमानो हैबावनांगौ दा आं अमानो हैनोसै लानानै फैलायबाय नै अमानि नै थुनथुलिया हारसिंनो बाब आदारखौबो जाजोबाखैलै माथो नोंलाय बेखौ एसे सुस्र'नांगोन ओरै दैजों एबारसो नैयाव होनोसै आरो ना थुनथुलि जागोन ना नोङो नै संख्रि लगायनो बावबायलै दिनै संख्रि लगायाबा जालायालै जानाया माथो हेबजोबना दं नै थुनथुलि मा हेबजोबना दं फैनायाखै र' आं खुलिना होनि नै हेबजोबना दंमोन ओमफ्राय साफा बोफ्लावनानै खानानै होबाय जाबाय थादे थुनथुलि बा आरो नांबावगौ नो बुरजा जाखादो थाब देर जि जाबाय जायखिया जोबलायबाय अमानो होनायाबो नै अखा हागासिनो नै फ्रि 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 सिजोबलायबाय आं फख्रियाबो ना दंनाया दङ बोखांनानै फाननाय जायाखै जानायल' जायो थालिरा बायनानै बाजाराव लांनो नागिरदों दा जि अखा हाबाय गांनैखामोन जि गोलाव गोलाव गिदिर गिदिरनो गैला अखा हानानै बायबा थालिरा बिफाङा गिलिरद्राय जादों जायखौनो फानहैनो नागिरदों थालिर दानग्राया अखायाव होहाबथाराखै ओमफ्राय नैबेखौ ससेखौ फोमोनसिगोन आरो ओमफ्राय नै बेखिनिखौ बाजाराव लांसै बेखौ फोमोनसै नै अमानोबो थास' रुनांगौ दा नानि उन्दुबासो रुनोसै आं दायोहाय नै थालिरखौ थाइसे लेमबाय आङो थाइसे जानि आरोना गोथाव गोफा गैया जाहाजि होनो आरो गोथां जाजायो आरो संख्रि बानलु होयोबाथ' आरो गोथावसिन मोनबावगोन नै फ्रिजखौ बाहेरायाव दोनदों माने
बेयाव बै सिङाव खांखमा हाबनानै दं ओमफ्राय नैबे स्पन्जफोरखौ माबानानै अरग्लिनानै नैखिया बाहेर खालामबाय थायो आरो बेखिजा ओमफ्राय बेखौनो खुलिनो नागिरदों ओमफ्राय खांखमाफोरखौ बाहेर खालामसै आरो फ्रिजआनो नङाबा सेस जालांजोबगोन ना नैखियाबो गयो दे नाय नै फुरा अग्लिजोबना दं नालाय नै बेबायदि जानानै दं नै सायाव स्पन्ज थायोना बेफोरखौ अग्लिजोबनानै नैखिया दनबाय थायो दा बेखौनो फाहामनो नागिरदों आरो ओइनि सिङाव दं नै बेफोर नाटखौ खुलिबाय ओमफ्राय नै बेखौबो खुलिनोसै बेखौ खुलिनांगौ ना माथो ओरैबा खुलिनांगोन बेखौबो खुलिनांगोन ओरै होमबासो नै गोजौनिखौ बोखारनो हागोन ना बेयाव गोजौनिखौ बोखारनानै माबायदि खांखमा दं नायथारनोसै आउट खालामथारनोसै खम अबस्था गाज्रि जाना दं नालाय नै स्पन्ज माखा नाटफोरखौ खुलिजोब्बाय नै ओमफ्राय गोजौनिखौ बोखारनोसै मा अबस्था जाना दंथाय मेचिनजों माने बोख्रुबजोबनांसिगोन बेजों नायदो खांखमाखौ ओरै गोजौआव खोन्थानायखौ आयौ मा जानानै दं अबस्थायाबा ओरै थां आयौ एन्जरानो दं एन्जर फिसानो मोनासै इलाय ओइयाव हाबनानै थाबाय होफ्लांगोन दै नोंहा सानाया खाथियाव थानो हाया एन्जर हाबना थानायखायसो ओमफ्राय बोरै हाबखोयो गैला हाबलांबाय मोनला नोङो नामा एन्जरानो माखासे हाबना दंमोन गैलानो दं फैनाय नै बेयाव सायाव स्पन्ज थायो माने ओइ थारखौसो अरजानो गिनांसिगौमोन ना ओइ थार दङ मानै जाबाय मानै सिङाव एन्जर हाबना थानाया ओइ ओंखारबोबायसो बेयाव हाबफिनबायदां दहायनियाव नै सासे मोननांगौ एन्जरखौनो मोनाखैनो ओं मोनबाय बेबायदि हाबनानै दं मासेखौ गिदिर बावलै नै ओमफ्राय आरो मासेया खारग'लांबाय मोनासै दंबावो ना मा नायबावलाय हासुज्रेदलायबाय नै आरो थाबावगोन बायदि मोनदों एबार खोबनानैसो नांसिगोन बे गुदुंखौ ओरै होथेनानैसो मानैजों बेखौनो खांखमा होनगासिनो जोङो खांखमायाबो हाबनानै थायो नालाय गैला नै रायजोफोर बेबायदि अबस्था खालामो आरो नै फ्रिजखौ एन्जरा हाबनानै दंमोन माने बेयाव नै नायबाय नुदों ना नै गोजौआव थानाय स्पन्जखौ फुरा अग्लिजोबो मिथिबायना नै दासो स्रां जासिगोन आरो नै बेयावबो दं बेखौबो अग्लिबाय नुवाखै मारै फिनजोब्बाय साफा खालामनानै सोरनाबाफोर बिदि जादोंब्ला नै बेयाव मोननै मोनब्रै ओमफ्राय नै बेक साइडआव मोनसे बे मोनसे बेबायदि एखे फ्रिजबो आरो बेखौ खुलिदो ओमफ्राय साफा खालामदो
गेजेर गेजेर बेबायदि ओरै स्पन्जफोरखौ अग्लिदोंबा सोरनिखौबा बेबायदि साफा खालामनो हागोन। जोंहानिया दा जाबाय आरो माने स्पन्जा एसे अग्लिजाबाय थेवबो बेखौनो दोनबाय उफाय गैया। ओमफ्राय नाथफोरखौबो मारिफिनजोब्बाय ओमफ्राय नैखौ ओरै खोब्बाय ओरै बोरै बेबायदि खोबफिननांगौ आरो नाथफोरखौ खुलिबा नाथ खुलिना आन्दायदोबा नै बेखौ बोखारग्रोनांगौ दे नैखौ मा बियो सफा नै नाथ गैयि बायदि नुबायना होमबानिया बेखौ खुलिनांगौ आरो बेखिनियानो एन्जर मानै हाबनानै दंमोन फ्रिज सिङावनो बेनो अग्लिबाय थादों। जोंहा आरो खांखमाखौसो सानबाय थादोंमोन बे खांखमा नङा एन्जरानो आरो मासेखौथ' मोनबाय बे मासेखौ मोनासै गारहरदों। मासेया बैखै हाबनानै थाहैबाय बोजोंबा खनाथिं